पुलिस थानायाव आसामीनि जिउ गोमानायखौ लाना लखिमपुराव दुंहाव थासारि। लखिमपुर जिल्लानि केलमाटी पुलिस थानायाव सासे आसामीया जिउ गोमानाय जाथाया ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिहोदों। उननि समाव थासारिखौ सामलायनो थाखाय पुलिसआ लाठिखौ गुलि गावनो गोनां जायो। मिथिनो हानाय बादिब्ला केलमाटी पुलिसआ आश्राफुल आली मुंनि सासे मबाइल सिखावखौ हमनानै थानायाव लाबोदोंमोन। नाथाय पुलिस जिम्मायाव थानाय समावनो एबा थाना सिङावनो हमनानै लाबोजानाय आसामीया जिउ गोमायो। ओरैहाय बे खौरांखौ मोननाय लोगो लोगो खुद्रिखांनाय रायजोफोरा पुलिस थानाखौ घेराव खालामना गाग्लोबो। पुलिस थानानि सम्पतिफोरजों लोगोसे पुलिसनि गारि मटरखौबो बुफायना थेर बेथेर खालामो। जाउनाव पुलिसआ थासारिखौ कन्ट्रल खालामनो थाखाय लावथि सिबनायजों लोगोसे लाठिखौ गुलि गावनो गोनां जायो। मख'नो गोनांदि आश्राफुल हुसेना पुलिस थानायाव अबथिरा जिउ गोमानायखौ नखरनि सुबुंफोरा गोरलैयै लानो हायाखै। बेनिखायनो आश्राफुलखौ बुथारदों होननानै अजद होदों आरो बे जाथायनि दायनिगिरिखौ गोख्रों साजा होनो दाबि दैखांदों। ओरैहाय बे जाथायखौ लोब्बा लानानै लखिमपुरनि एसपीआ केलमाटी थानानि एसआई दीपंकर सांमाईखौ रिजार्भ क्लास खालामनायजों लोगोसे सासे हवलदारखौ सासपेन्ड खालामबाय होननानै सुलुङाव फोरमायदों। पुलिस थानायाव आसामीनि जिउ गोमानायखौ लाना लखिमपुराव दुंहाव थासारि। लखिमपुर जिल्लानि केलमाटी पुलिस थानायाव सासे आसामीया जिउ गोमानाय जाथाया ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिहोदों। उननि समाव थासारिखौ सामलायनो थाखाय पुलिसआ लाठिखौ गुलि गावनो गोनां जायो। मिथिनो हानाय बादिब्ला केलमाटी पुलिसआ आश्राफुल आली मुंनि सासे मबाइल सिखावखौ हमनानै थानायाव लाबोदोंमोन। नाथाय पुलिस जिम्मायाव थानाय समावनो एबा थाना सिङावनो हमनानै लाबोजानाय आसामीया जिउ गोमायो। ओरैहाय बे खौरांखौ मोननाय लोगो लोगो खुद्रिखांनाय रायजोफोरा पुलिस थानाखौ घेराव खालामना गाग्लोबो। पुलिस थानानि सम्पतिफोरजों लोगोसे पुलिसनि गारि मटरखौबो बुफायना थेर बेथेर खालामो। जाउनाव पुलिसआ थासारिखौ कन्ट्रल खालामनो थाखाय लावथि सिबनायजों लोगोसे लाठिखौ गुलि गावनो गोनां जायो। मख'नो गोनांदि आश्राफुल हुसेना पुलिस थानायाव अबथिरा जिउ गोमानायखौ नखरनि सुबुंफोरा गोरलैयै लानो हायाखै। बेनिखायनो आश्राफुलखौ बुथारदों होननानै अजद होदों आरो बे जाथायनि दायनिगिरिखौ गोख्रों साजा होनो दाबि दैखांदों। ओरैहाय बे जाथायखौ लोब्बा लानानै लखिमपुरनि एसपीआ केलमाटी थानानि एसआई दीपंकर सांमाईखौ रिजार्भ क्लास खालामनायजों लोगोसे सासे हवलदारखौ सासपेन्ड खालामबाय होननानै सुलुङाव फोरमायदों।